खुलुमबाय दिनैनि भिडियोआव जों रायलायगोन सासे ओरैबायदि सेलिब्रिटी जायनि सोमोन्दै बुंनाय जायो कि बुहुमाव बेनिख्रुइ देरसिन सेलिब्रिटी आरो उजियाखै बियो जेरावनो थाङोमोन गोबां मानसिफोरा बिखौ नायनो थाखाय ज' जायोमोन बिनि डान्स मुभफोरा गासै बुहुमावनो फेमासमोन बिनि पार्सनेल लाइफआ जेसेबां मिस्टेरियासमोन बेबादिनो बिनि थैनायाबो जेब्ला बियो मुन वाक खालामो गासै बुहुमानो बुंनो हमो बेथ' गासै सेलिब्रिटीफोरनि गेजेराव आलादा स्टाइल आरो बे स्टाइलखौ गासै बुहुमानो कपि खालामनो हमो नोंथाङा हमनो हादों जानांगौ जों सोरनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायदों बिथाङानो जादों माइकेल जैक्सन बे भिडियोखौ अननानै जोबजासिम नायलां जुदि नोंथाङा माइकेल जैक्सननि सोमोन्दै मिन्थिनो लुगैयोब्ला दिनै बे भिडियोनि गेजेरजों नोंथाङा मिथिनो मोनगोन कि माइकेल जैक्सननि गोबां सिक्रेट बाथ्रा जाय बाथ्राखौ नोंथाङा माब्लाबाबो खोनायाखै जानो हागौ थौदो बिदिब्ला जों भिडियोखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन 29 आगस्ट 1958 मायथाइयाव आमेरिकानि इन्डियानायाव मोनसे मिउजिशियान नखराव माइकेल जैक्सननि जोनोम जायो नखराव गोबां गोरिब आरो खस्थ'जों सोलिनो गोनां जायोमोन बिसनि नखराव बिमा बिफाखौ लाफाना गासै 9 जन दंमोन बिनि बिफा जोसेफ वाल्टार जैक्सना सासे मिउजिक लाभारमोन माइकेल जैक्सननि गासै नखरनि मानसिफ्रानो मिउजिकआव जोबोर इन्ट्रेस्टमोन नाथाय बिसोरनि नखरा फाइनान्सियेलि एसेबां स्ट्रं नङामोन माइकेलनि बिफाया मोनसे स्टील कम्पानियाव खामानि मावोमोन लोगोसे बियो बेन फल्कनावबो गिटार दामोमोन बेनो मोनसे गिदिर जाहोन कि बियो गावनि गासै फिसाफोरखौ मिउजिकनि गियान होयो आरो 1964 मायथाइयाव माइकेलनि बिदामोना मोनसे बेन्ड दायो जायनि बेन्डनि मुङा जाहैबाय जैक्सन ब्रादार्स बेन्ड बै समाव माइकेल जैक्सना only 5 yearsल'मोन एसेबां उन्दै समावनो माइकेल जैक्सना गावनि बिदाफोरजों मिउजिकेल बेन्डआव जइन जाफायो उनाव बियो बे बेन्डखौ सोलायनानै जैक्सन 5 मुं दोनो बियो गुबुन गुबुन क्लाबावबो खामानि मावो 1968 मायथाइयाव बिसोरनि बेन्डआव मोनसे कन्ट्रेक्ट साइन होनाय जायो आरो 1969 मायथाइयाव बे कन्ट्रेक्टनि गेजेरजोंनो मोनसे एलबाम दिहुननाय जायो बे एलबामनि मुंखौ दोननाय जायो जैक्सन 5 माइकेलनि बै एलबामा गोबां मानसिफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनो बै समाव माइकेलनि बैसोआ only 11 years जाबायमोन बेनि उनाव 1970 मायथाइयाव आरोबाव मोनसे नैथि एलबाम दिहुनो जायनि मुङा जाहैबाय ABC बे एलबामनि I Want to Beg मेथाइया जोबोर सुपार डुपार फेमास जायो जायनि थाखाय बिसोरनि जैक्सन 5 बेन्डआ जोबोर फेमास जानो हमो आरो बिसोरो बे एलबामनि गेजेरजों गोबां फैसा मोनो 1972 निफ्राय 1975 सिम माइकेल जैक्सननि मुनटाउन कम्पानिया 400 एलबाम दिहुनो बिनि गेजेराव Go to be There 24 जानुवारि 1972 मायथाइयाव रिलिज जादोंमोन आरो बेन बियो 4 आगस्टआव रिलिज जादोंमन आरो बियो जोबोर गेदेर हिटमोन 1979 मायथाइयाव माइकेल जैक्सना बेना सुनु मोनसे एलबाम दिहुनो जायनि मुङा जाहैबाय अफ द वाल बियो 6 मिलियन कपि ओंखारदोंमोन नाथाय माइकेल जैक्सननि बयनिख्रुइ जाफुंसारनाया 1982 मायथाइनि मोनसे थ्रिलार एलबामनिफ्रायसो जादोंमोन बे एलबामा बिखौ सारा बुहुमनाङैनो फेमास खालामो बिनो 7 ग्रेमी 8 आमेरिकान मिउजिक एवार्ड आरो गोबां रोखोमनि एवार्ड लाबोना होफैयो थ्रिलारआ मिउजिकनि दुनियायाव बयनिख्रुइबो मोजां मोनजासिननाय जादोंमोन आरो बै समनि बेस्ट सेलिं एलबाम जादोंमोन बे एलबामनि गोबां मिलियन कपि दिहुननाय जादोंमोन बे एलबामखौ जेब्ला माइकेला स्टेज पारफरमेन्स खालामो बेयाव गोबां अडियन्सफोरा माइकेल जैक्सननि गोदान स्टाइलनि डान्स मुभखौ नुनानै जोबोर रंजाख्रावनो हमदों बेनिफ्राय 1983 मायथाइयाव जेब्ला मुनटाउन कम्पानिया मोनसे श' खालामो बेयाव माइकेला गावनि बिदाफोरजों लोगोसे स्टेज पारफरमेन्स खालामनो हमो बेयावनो बियो बेजिं मेथाइयाव मुन वाक खालामना मोसादोंमोन आरो गासै बुहुमानो बिनि बे गोदान स्टेपखौ नुनानै दिवाना जानो आरो गोबां मानसिफ्रा बिनि स्टेपखौ फल' खालामनो हमो 1985 मायथाइयाव माइकेला गावसिनि टीमजों लोगोसे मोनसे मेथाइनि लिरिक्स लिरदोंमोन जायहा We Are the World बे मेथाइखौ बै समनि गासै फेमास सिंगारफोरजों रेकर्ड खालामनाय जादोंमोन आरो बे मेथाइयानो बेस्ट सेलिं अल टाइम जायो नोंथाङा फोथायगोन बे मेथाइनि 3 crore कपि दिहुननाय जादोंमोन बेनि उनाव माइकेल जैक्सननि गोदान एलबाम ओंखारो 1987 मायथाइयाव बे एलबामनि मुङानो जादों बेड
जाय एलबामनि गेजेरजों बियो खनथाम प्लेटिनियाम सार्टिफिकेट मोननो हादोंमोन। इं 1988 मायथाइयाव माइकेल जेक्सन लिरनाय गांसे बिजाबबो पाब्लिश जायो जायनि मुङा जाहैबाय दा मुन वाक आरो माखासे मासनि उनावनो बे बिजाबनि 3.5 लाख कपि फानजायो आरो बे बिजाबाबो जोबोद थाबैनो बेस्ट सेलिं बुकनि थाखोआव जायगा मोनो। माइकेल जेक्सना फ्राड एस्टार, जेम्स ब्राउन, बब फसे बिसोरखौ गावनि आदर्श हिसाबै मानिनानै लायोमोन। 1991 मायथाइयाव माइकेल जेक्सननि आरोबाव मोनसे गोदान एलबाम ओंखारो जायनि मुङा जाहैबाय डेन्जारास। बेबायदिनो माइकेल जेक्सना 1994 मायथाइयाव लिजा प्रेस्लिजों जुलि जायो आरो हाबानि बोसोरसे थानानै 1995 मायथाइयाव माइकेल जेक्सननि मोनसे आरोबाव एलबाम ओंखारो जायनि मुङा जाहैबाय हिस्ट्री। बे एलबामा ओरैबायदि फेमास जायो। बे एलबामावनो माइकेल जेक्सना गावनि बिब' जेने जेक्सनजों लोगोसे मेथाइ खनो आरो भिडिअ'बो बानायो। बिनि बे भिडिअ'आ दिनैबो बेस्ट भिडिअ'फोरनि गेजेराव मोनसे जायनि मुङा जाहैबाय स्क्रीम। बिनिनो बोसोरसे उनाव 1996 मायथाइयाव माइकेल जेक्सननि डिवोर्स जायो। बै बोसोरावनो माइकेल जेक्सना मोनसे गोदान खबर होयो कि बियो सासे गथ'नि बिफा जासिगोन। जेब्ला बियो बे हिन्जावनि मुंखौ खोन्थायो गासैबो सोमोनांनो हमो। बेनो जादों बिनिनो लोगो डेभि र'। बे खबरनि मास मोनसे उनाव माइकेल जेक्सन आरो डेभि र' सानैजों जुलि जानो हमो। बेनि उनाव 13 फेब्रुवारि 1997 मायथाइयाव सानैजों सासे गथ' मोनो। बे गथ'नि मुंखौ दोनो प्रिन्स। बेबादिनो बिसोर सानैजों 4 एप्रिल 1998 मायथाइयाव नैथि गथ' मोनबावो। बे गथ'नि मुंखौ बिसोर दोनो पेरिस। नाथाय अक्ट'बर 1999 मायथाइयाव बिसोर सानैजों डाइभर्स जाबावो। बिनि डाइभर्सनि 2 बोसोर उनाव 2001 मायथाइयाव बिनि जोबथा एलबाम ओंखारो। बे एलबामनि मुङा जाहैबाय इनविनसिबल। माइकेल जेक्सननि बे एलबामाबो सारा बुहुमावनो फेमास जालांनो हमो। बेनि उनाव 2002 मायथाइयाव माइकेल जेक्सननि नखराव सासे गथ' जोनोम मोनबावो। बे गथ'आ सावरागासिजों जादोंमोन आरो बे बोसोराव माइकेल जेक्सना आर्टिस्ट अफ द मिलेनियम एवार्डबो मोननो हादोंमन। बिनि उनाव बियो 4 इयार्ससो गेप खालामनानै थायो। बेनिफ्राय 2006 मायथाइयाव लन्डननि वर्ल्ड मिउजिक फांसनाव बियो जोबथा पारफर्म खालामो। बे बोसोरनिफ्रायनो बेखौ जेरावबो स्टेज पारफरमेन्स खालामनाय नुनो मोननाय जायाखै आरो बिदिनो बियो 5 मार्च 2009 आव पाब्लिकफोरनि सिगाङाव फैयो आरो बियो बुङो कि बियो कनसार्ट खालामसिगोन आरो बे कनसार्टनि मुङा जागोन दिस इज इट आरो बेनो बिनि जिउनि बयनिख्रुइबो जोबथा कनसार्ट जागोन। नाथाय बियो कनसार्टनि सिगां 25 जुन 2009 मायथाइयाव बियो अरायनि थाखाय मेगन मोसिबाय। दिनैबो बियो थैदोंब्लाबो जोंनि गेजेराव अराय गोसोखांफ्लाय जायो। जुदि बिथाङा दिनैसिमबो थांनानै दङमोनब्ला दिनै सारा ससियेल मिडियायावनो बियो बांसिन फलोवार्स मोननाय सुबुं जानो हागौमोन। थैनाय समाव माइकेल जेक्सननि बोसोरा 50 इयार्ससो जाबायमोन। जेब्ला गोथै देहाखौ हस्पिटालाव लांनानै पस्टमर्टेम खालामहैयो अब्ला मोनथिनो हायो जे बिनि देहायाव गोबां पेन किलार मुलिफोर मोननो हादों जायनि जाउनाव बिनि देहायाव रिएक्सन होनानै बिनि थैनाया जादों। बै कनसार्ट जानायनि सिगां बियो गावनि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय माखासे बिस सोमजिनायखौ मोजां खालामनो थाखाय बियो बे पेन किलारखौ जादोंमोन जायनि जाउनाव बिनि देहायाव रिएक्सन खालामनानै बिनि थैनाया जाबाय। बेबादिनो ब्रुस लीनि जिउआवबो पेन किलार जानानै बियो हासिस आरो पेन किलारनि जेनाखि रिएक्सननि थाखाय ब्रुस लीनि थैनायाबो जादोंमोन। जुदि नोंथाङा ब्रुस लीनि सोमोन्दै मिथियाब्ला आइ बाटोन होनाय जादों बेयाव थुनानै नायहैनो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिन्थिनो हाबाय कि माइकेल जेक्सननि हल लाइफ बायोग्राफि माबोरै बियो फेमास जादोंमोन, माबोरै बियो थैनायसिम सहैयो। बे भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।